Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ दा PGCIL आव गोदान साख्रि ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय SSC फेज 11 आव बेसेबां काट अफ थांखो ST वाइस आवहाय जों बेखौबो नायगोन आरो आनरिजार्भआव बेसेबां थांखो 10 फार्स्ट लेभेलाव HS लेभेलाव डिग्री फार्स्ट लेभेलाव सो नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों एबा नेक्स्टआव खालामगोन सो नोंथांमोना भिडिअ नाय अब्ला आं बुजिलांबाय थागोन फेज 11 फेज 10 नोंथांमोना बेबायदि मोनबाय थायो फेज 9 बो जादोंमोन SSC आव 10 फार्स्ट लेभेलनिफ्रायनो खालामनो हायो सो बिदिब्ला गोबाव खालामा जों फार्स्टआव नायगोन मोनसे साख्रिखौहाय एन्ड बेनिफ्राय जों थांगोन नेक्स्टआव SSC आव आरो गोदान भेकेन्सि फैगासिनो दङ नोंथांमोना जोबनायथिं मोनगोन जास्ट भिडिअ नोंथांमोना नायलांबाय था दा लोगोफोर जों फैग्रोबाय फर ग्रेडनि अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायनो हागोन दा गोबाव खालामा आं डाइरेक्ट अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोनजोंहाय दिन्थिनोसै दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन पावार ग्रिडआव सो नोंथांमोना एंगेज जानानै थानो हागोन एन्ड बे जाबाय गभर्नमेन्ट एन्टारप्राइज नोंथांमोना बेवहाय मोनदों अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव सो जोंहा माखासे नटिस एबा माखासे जन हिसाबै दङ सो नोंथांमोना जेरैहाय नटिस होनोबा अरुणाचल आसाम मणिपुर मेघालया मिजोराम नागालेण्ड त्रिपुरा नोंथांमोना बेवहाय मोननो हादों एन्ड बेनिफ्राय पस्टआ माबायदि दङ जों दानिया गाहायाव नायनोसै पस्टआ बेबायदि दङ सो नोंथांमोना जन वाइसआवहाय बेबायदि नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो सो बेयाव नोंथांमोना खालामबानो जाबाय दा खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन बैसो नांगौ जों दानिया नायनोसै सो दानिया क्वालिफिकेसन होनोब्ला एसे हाई लेभेलनि बेयाव नोंथांमोनाहाय BBA खालामनांगोन बा BBM खालामनांगोन बा BBS नोंथांमोना खालामनानैहाय 60% नोंथांमोना थानाय जाबावनांगोन होमबासो नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन दा बेयाव सिम्पल डिग्री पास खालामनो हानाय नङा नोंथांमोना डिप्ल'मा थाथारनांगोन अब्लासो बे पस्टआव सो नोंथांमोनाहाय इलिजिबल जागोन एन्ड बैसोआ 27 इयार्स नर्मेलाव 18 निफ्राय बाट जोंनि ST हिसाबै 32 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन 18 निफ्राय 32 इयार्ससिम सो नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन एन्ड सेलारिखौ नोंथांमोना बेवहाय नायना लादो जोबोर मोजां सेलारि नोंथांमोनाहाय मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय एग्जाम प्रसेसआ नोंथांमोना 2 आवार्स टाइम मोनदों देन बेयाव नोंथांमोना एग्जाम होनांगोन एन्ड सिलेबास दंखायो बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय मिनिमाम नोंथांमोननि क्वालिफाइडनि माखासे दङ पार्सेन्ट वाइसआव रिजार्भेसन दङ बेनो जाबाय जोंनि ST हिसाबै सो नोंथांमोना बेबादिनो सम मोनदों देन बेखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा बहा जागोन बेनो जाबाय गुवाहाटीआव बे पस्टआ जाबाय जुनियर अफिसार देन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा जाबाय गुवाहाटीआव अनलाइन नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन एन्ड बेनिफ्राय सो रिजाल्ट मोनोबा सो नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव मोनगोन एन्ड फट' आपल'ड खालामनाया नोंथांमोना गासैबो PDF खालामनानैसो सो नोंथांमोना नांगौ डकुमेन्ट्सखौहाय सो नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगोन बे पस्टआव दा बेनि अनलाइना सोलिगासिनो दङ लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव आरो लास्ट डेटआ जाबाय जोंहा 5 अक्ट'बरसिम थागोन सो नोंथांमोना 5 अक्ट'बरसिम देन बेयाव सो नोंथांमोना अनलाइन खालामबाय थानो हासिगोन बे जाबाय नोंथांमोननि एन्ड एडमिटआ एबा एग्जामा सो नोंथांमोना अक्ट'बराव मोनगोन जास्ट नोंथांमोना अक्ट'बराव एग्जाम जाबा सो नोंथांमोना अक्ट'बरावहाय एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनल'ड खालामनो हागोन देन बेनिफ्राय जों थांसै दाना इम्परटेन्ट आपडेट बेनो जाबाय SSC आव दा SSC आव नोंथांमोनाहाय 10 फार्स्ट लेभेलनिफ्राय डिग्री फार्स्ट लेभेलसिम खालामनो हायो बेनो जाबाय फेज 10 फेज 11 एन्ड बेनिफ्राय फेज 9 आव सो नोंथांमोना इलिजिबल जागोन दा रिसेन्टलि मोनसे गोदानै अफिसियेल नटिफिकेसन काट अफ होदों जेराव काट अफआ गोजौ थांदों आरो खमबो थांदों जों बेखौनो बेयाव नायनानै एनालाइज खालामगोन नेक्स्ट लेभेलाव बेसेबां काट अफ थांथावना जोबोर SSC सारप्राइज होयो माब्लाबा खम काट अफ आरो माब्लाबा गोजौ होयो बेनो जाबाय 10 फार्स्ट लेभेलनिफ्रायनो सो नोंथांमोना डिग्री फार्स्ट लेभेलसिम खालामनो हायो जेबो डिप्ल'मा नाङा आरो बे जाबाय सिभिल जब थ' नोंथांमोनाहाय सिभिल जब बेवहाय मोनहैनो हागोन दायो जोङो एग्जाम्पल नायसै काट अफ बेसेबां थांदों बे जाबाय नटिसनि नङा सो बेयाव नायोबा जोङो जास्ट 43 मोनदों नायदोनै ओरैबायदि खम काट अफआवनो साख्रि मोनदों बेनो जाबाय डिग्री फार्स्ट लेभेलाव सो बेखायनो नोंथांमोना फेज 11 फेज 10 फेज 9 एग्जामखौ होनांगौ एन्ड बेनिफ्राय जोङो नायोबा नटिसआव जों दानिया नायनोसै जे नटिसआव बेसेबां थांदों बेनो जाबाय ST खथायाव थांदों नटिसआव बेनो जाबाय नोंथांमोननि 67.94 एबा 67 होनजायो बेयावनो सो साख्रि मोननाय जाबाय सो बेबायदि गोबां खम बहाबा 154 129 नि गेजेराव ST आ अनलि 67.94 काट अफ थांदों सो नोंथांमोना बेखौ नायोब्ला सो नेक्स्ट लेभेलाव जोबोर मोजां एग्जाम होनो खम काट अफआवनो साख्रि मोननाय जायो आरो आनरिजार्भआव 78 थांदों नै काट अफआ बेबायदि सिस्टेमाव काट अफ थांदों एन्ड बेनिफ्राय HS फार्स्ट लेभेलाव काट अफ थांदों ST हिसाबै सो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बाट बेयाव ST खथा गैया नाथाय नोंथांमोना बेखौ नायोबा UR खथायावनो थांदों बुहुत खम थांदों काट अफआ सो नोंथांमोना जास्ट 79.75 नोंथांमोना बेवहाय मोननो थांदों बा बेबादियाव साख्रि मोनदों नै सो ST पस्ट गैयामोन बेयाव अब्लाबो आनरिजार्भआव गोबां इलिजिबल जादों आरो 79 आवनो बेवहाय साख्रि मोननो हादों एन्ड 10 फार्स्ट लेभेलावबो सो आनरिजार्भसो दङमोन बेवहाय ST खथा गैयामोन आरो गोबां खम काट अफ थांदों आरो जेराव नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव जाहाथे
नोंथांमोना एग्जामखौ होयो बे पस्टआ जोबोर मोजां स' नोंथांमोना मोजां अफिसावहाय साख्रि मोनहैगोन एसएससिनि आन्दारावहाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना एमटिएसनि अनगायैबो बे साबसिन जबा स' नोंथांमोना गिदिर पस्टआवहाय मोनहैगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टनि दायो एग्जाम जाबाय थानाय एमटिएसनि साख्रिया स' नोंथांमोना थाबैनो एन्सार किस मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्टखौबो नोंथांमोना आपकामिंआव मोनगोन एन्ड दाखालिसो एमटिएसनि जानाय हाबलदार पस्टनि नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय फिजिकेल टेस्टआव आरो लोगोसे एमटिएसआ रिजाल्ट ओंखाराखैमोन एन्ड बेनिफ्राय जों नैबेयाव नायोबा काटअफआ स' नोंथांमोना नटिसआवहाय जोबोर खम काटअफ थांदों आरो बाराबो थांदों स' बेनोबा नोंथांमोननि माखासे डिटेल्स एसएससि रिलेटेड भिडिअ